थांनाय 15 जुन खालि दिहिङे दिपाङे होननाय मोनसे ससियेल मिडियायाव अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि आदित्य खाख्लारिनि मोनसे मोगा-मोगि लानाय जादोंमोन। बे मोगा-मोगि लानायाव बायदि आसामाव थानाय सा जनगोष्ठी थामहिनबा सावथाल उराव मुन्डा बायदिखौ माने बिथांमोनखौ माइग्रेटेड लेबार आसामनि थागिबि नङा होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बेखौ लानानै माने अल आसाम आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशना थामहिनबा आसाया बिथांनि बिबुंथिनि सायाव गोख्रों सोंखारिनाय होदों। बिथांनि सायाव आरो संघनि सायाव ट्राइबेल संघनि सायाव गाज्रि नोजोर बोनानै सोंखारिदों। बेनि उल्थायै जोङो दिनैहाय आसा एबा अल आसाम आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशनखौ निजि बुंनाय बिबुंथि बे बिबुंथिनि हेंथायै जोङो दिनै सोंखारियो बिथांमोनखौ जे बे आफादा आसाया अल आसाम आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशना ट्राइबेल संघनि सेक्रेटारि जेनेरेल बिथां आदित्य खाख्लारिखौ आदिबासि सोदोबनि सोदोबथिखौनो मिथिया, बिथाङा बेखिनि नलेजआनो गैया होननानै बिथांखौ इन्डिभिजुवेलि सोंखारिदों, बुंदों। नाथाय जों बयबो मिथिगौ आदिबासिनि सोदोबथिया मा, खाख्लारियाल' मानो बिथां आदित्य खाख्लारियाल' मिथिया बे नङा, बेखौ जोंबो मिथियो, बयबो मिथियो, माने आसामनि बयबो रायजो राजायानो मिथियो। आदिबासि माने बिथांमोना थागिबि। जों बयबो मिथिगौ आसामाव थानाय आथिखालाव आसामाव थानाय सावथाल उराव मुन्डा जायखौ जोङो सा जनगोष्ठी होननानै गासिबो दुलाराय आसामनि मानसिफ्रानो मिथियो, बिथांमोनहा आसामनि थागिबि नङा। बिथांमोनहा जानो हागौ आरो नंगौ भारतनि गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोनहा थागिबि, जेरैहाय झारखन्ड, बिहार, उरिष्या, छत्तीसगढ़ बे ओनसोलनि बिथांमोना थागिबि आरो बै ओनसोलाव बिथांमोनहा ट्राइबेल स्टेटासबो दङ। नाथाय हैदिन मानाव गेदेर आदित्य खाख्लारिया बिथांमोना आसामनि थागिबि नङा, बिथांमोना माइग्रेटेड लेबार होनना बुंदों। बिथांमोनहा जेब्ला आसामाव इंराजफ्रा साहा आबाद मावो, साहा बागान खालामो, बिथांखौ साहा बागाननि लेबार हिसाबै लाना फैदोंमोन। बिथांमोनहा मोनसे टार्मनि गेजेराव कन्ट्राक्ट बेसिस हिसाबै बिथांमोनहा फैदोंमोन, जोबोब्ला बिथांमोन थांनांगौमोन, नाथाय थांनायखौ नुनो मोनाखै। स' बिथांमोना माइग्रेटेड लेबार होननानै बिथाङा मेनसन खालामदोंमोन। बेखौनो जेबो मिथिया, आदिबासिनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै आसा एबा आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशना सोंखारिदों। दा बेनिखायनो बिथांमोना क्लियार जानाया मोजां। जों सोंखारिदों, बिजनि जिल्ला ट्राइबेल संघआ जों दिनै सोंखारिदों, बिथांमोना क्लियार जानाया मोजां जे मोनसे हारिया जेरैहाय बर'आ आसामाव एसटि स्टेटास दङ, नाथाय वेस्ट बेंगलाव, झारखन्डआव, छत्तीसगढ़आव, मेघालयआव, अरुणाचलाव बर'फ्रा एसटि स्टेटास गैया। थिग बेबायदिनो बिथांमोना अल इन्डिया लेभेलाव गुबुन गुबुन रायजोआव एसटि स्टेटास दङब्लाबो आसामाव गैया। आसामाव बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय सोंखारिनायखौ जों ट्राइबेल संघआ जोबोद दुखु मोनदों आरो सोंखारदों, आरो जाहाथे इयुनाव बेबायदि बिबुंथि लाखिया बेखौ जोङो खावलायदों। दा जेरैहाय आरो बेनिफ्राय मोनसे सोंखारिबावदों जे ट्राइबेल संघआनो ओरैनो सोरा बायदि, सोरा रज'नायसो। दा जों मिथिगौ आसामाव ट्राइबेल संघआ आसामनि उदांस्रिनि सिगां 1933 आवनो सिबिनां बै समनि भीमबर देउरि, रुपनाथ ब्रह्म बिथांमोन बायदि गुनि गियानि मानसिफ्रा ट्राइबेल लिग महरै राजखान्थि आफाद महरै दादोंमोन। नाथाय बे राजखान्थि आफादानो लासै दिनैनि
ट्राइबेल संघ दिनै ट्राइबेल संघआ मोनसे कमप्लिट नन पलिटिकल अर्गेनाइजेसन आरो बिनि थांखिया दुलाराय आसामाव गुबुन गुबुन हारिनि जायफोर एसटि एबा जनजाति एबा एसटि स्टेटासनि हान्जाफोर दङ बिथांमोननि गेजेराव कोअर्डिनेसन लाखिनानै आरो संबिधानाव होखानाय माखासे राइट बेफोरखौ रैखाथि खालामनाय आरो बेफोरखौ मोननाय लोगोसे आसामाव थानाय गासिबो हारिनि हान्जानि जि एसटि एबा जनजातिफोर बिथांमोननि गेजेराव मोनसे कोअर्डिनेसन लाखिनाय आरो बिथांमोननि जौगाखांनायनि थांखियानो जाहैदों ट्राइबेल संघनि थांखि। दा बेखिनियाव बुंनो हायोदि जे हैदिनखालि जि सेक्रेटारि जेनेरेल बिथाङा बिबुंथि एबा मोगा-मोगि लादोंमोन बे लानाया बिनि बेक्तिगत साननाय हनाय नङा बिथाङा जि आनुষ্ঠাनिक जि मोनसे बिबुंथि लाखि बे बिबुंथिया संघनि बिबुंथि जायो बेयो हारसिंनि बिबुंथि जाया। स' हैदिन जे बाथ्राखौ बुंदों बिथाङा हारसिङै बुङाखै हारसिंनि बाथ्रा नङा बे संघनि बाथ्राया। दा बे लानानै सम सम गावसोर बुंनाय बायदि आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएसन जे बिथांमोनहा थामहिनबा सावथाल उराव मुन्डा बिथांमोनहा आसामाव प्राय 70 लाख दं। बे 70 लाख सा जनगोष्ठीफ्रा एसटि मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांगासिनो दङ। नाथाय बे दाबि दैखांनायखौ ट्राइबेल संघआ मालाबाबो सापर्ट खालामाखै आरो खालामनायबो नङा। मानो होननानै बुङोब्ला बे एसेबां लार्ज स्केलनि पपुलेसनफ्रा जुदि एसटि स्टेटास मोनोबा आथिखालाव थानाय जायफोर एसटिफोर दङ बर'खौ लाफानानै गासै मोन 14 हारिया आसामाव दा आथिखालाव एसटि स्टेटासाव दङ जे बिथांमोननि जि अस्तित्व बिथांमोननि जि थामोनथा बियो गोमोरलांगोन बेखौ जों नुनो मोनहरो। बिथांमोननि राजखान्थियारि थांखि बिथांमोननि माने इक'नमिकेलि ससियेलि गासैथिंबो बिथांमोना गोमोरलांनायनि लामायाव फैगोन। स' बिथांमोननि दाबिखौ गनायनो हाया होननानै 15 जुन खालि बिथां सेक्रेटारि जेनेरेल माने आदित्य कारकरे बिथाङा बिबुंथिखौ लाखिदोंमोन। दा बे लाखिनाया बिथांनि बेक्तिगत नङा बेयो संघनि आरो बियो मोनसे माने लिगेल। दा जेरैहाय बे आसा एबा मा होनो आसामाव थानाय जेसेबां सा जनगोष्ठी एबा सावथाल उराव मुन्डा बिथांमोना दिनैल' नङा दिनैनिफ्राय बेसेबा गोबावनिफ्रायनो आसामाव एसटि स्टेटास मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामगासिनो दङ। नाथाय जों बयबो मिथिगौ जे बिथांमोनहा आसामनि थागिबि नङा हिसाबै आसामनि एबरिजिनेल नङा हिसाबै बिथांमोननि जिथुनाखि दाबि बे दाबिखौ सेभारेल टाइम सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरजिन थ्रुयै हेफाजाबजों रिजेक्ट खालामबोगासिनो दङ। बे हिसाबै दिनै ट्राइबेल संघआ बुंनाय राव दाखालि 15 जुनाव सेक्रेटारि जेनेरेल बिथां खाख्लारिया बुंनाय राव बे बाथ्राया सैथो आरो बे बाथ्राखौ ट्राइबेल संघआ बुंबाय थागोन आरो बे बाथ्राखौ बिथांमोननि जिथुनाखि दाबि बे दाबिखौ मालाबाबो जों गनायनो हानाय नङा ट्राइबेल संघआ आरो गनायनायबो नङा। दा बेनिखायनो जाहाथे बेखौ लानानै आसानि बेबायदि बिबुंथिखौ लानानै दुलाराय आसामाव जेनाखि कमिउनेल ग्रुपिजिम जाहाथे बेयो सोमजिया जों बेखौ हास्थायदों। मानो होनबा जारिमिनाव दंखायो बयबो मिथिखायो जारिमिना जारिमिनखौ दिन्थिगोन रायजो राजाया बयबो मिथिखायो जे दुलाराय जोंनि जिथुनाखि ट्राइबेल संघ आसामनि ट्राइबेल संघ बे बुंनाय रावा रावनिबो हारि बेरेखा नङा। बेनिखायनो जोंनि बुंनाय राव जोंनि सेक्रेटारि जेनेरेल बिथाङा दाखालि 15 जुनाव जि मोगा-मोगि बे बुंनाय राव बेयो सैथो आरो बेयो बिनि एगेन्स्टै जायफोर बिबुंथि लागोन गाहायै जेरै आसाया टाइम टु टाइम बिथांमोना मोनसे
प्रसार खालामगासिनो दङ फोसावगासिनो दङ जे ट्राइबेल संघनि जे हाबाफारि माखासेफ्रा कनस्टिटिउसनेल नङा बिथांमोना ओरैनो बायजोआव सायावल' दिन्थिनाय जेबो माने पाब्लिक रिलेसन ग्रासरुट लेभेलाव जेबो माबा भित्ति गैया बिथांमोना बुंदों जे बिनिखायनो जोङो जोबथारनाय बेखौ बुंगोन जे आसाया जाहाथे आरो भबिष्यताव इयुनाव मालाबाबो बेबायदि बिबुंथिखौ बेबायदि कमिउनेल बेबायदि माने बेसेन गैयि बेबायदि रायजोआव माने रायजोनि जेनाखि गोजोन थासारि बेखौ जाहाथे सिफाया बेखौ हांख्रायनाय जाबाय एसेनोसै।